लोगोफोर जोंहा बलि खेला होनो नागिरदों साफा खालामगासिनो माने फिल्डबो गैजा रोङा नालाय मानसिफोरनि दुब्लि बारियावसो आरोना भलिबल जोंनि बगाजुलि एरियानिल' जागोन खेलायाबो गैयाबाबो बगाजुलि एरियायावहाय गामिफ्रा खैथासो दं 12थासो दं खोमालै ना 12थासो दं दा गामिया बारा हा होमबा बाराबाथ' गैयाबाबो 17फोरखौनो हमबाय दे आं 16-17फोरखौनो 17थासो टिम जागोन आरो नैयाव खेला होनो नागिरदों जों खेला दुला होआबा गथ'फ्रा गाज्रि जानो नागिरो बिरादनो खेला होलाबाय थानांगौ होमबासो गथ'फ्रा मोजां थायो खेलायाव गोसो होयो नङाबा फ्रि फायार 5G बिदिल' गावनो नागिरो मानसिफ्रा माबायालाय जायगाया मोनसे दं बैयावहाय गुसेबद्राय बै दखान नुहुरनायावहाय माने दंग'आव थांबाथाय बुबाथाय दंग' खाथियाव गायदोंमोन हाबो गैजा रोङा रायजोनि मालायनि हायावसो दांखावबाय हायाबो जि गोरालै हाद्रि गुफुंलायदों फाग्लासो खम समान खालामनांगौ आयौ बारु बाथुनो खेलाया नैबे समबार बै समबार जागोन खेलाया बै समबाराव होनो नाजानो नागिरदों बे समबार बै समबार बेथ' समबार मोनसेया बारा गोबाव गैखाला नै गाबोननो देवबारसै जायखिजाया समबार खनसे थानानै समबार मोनसेयाव आरोना खेलाया